थैबाय हाजार हाजार मानसिया जेल जाबाय आरो माखासे मानसिया बेंगुरा जाबाय बेजों जों बिएससि मोनबाय बिटिसि मोनबाय ओमफ्राय दा बिटिआर मोनबाय नाथाय दिनै मोनसे नखराल' गावसोरखौ थुखोनो गोजौआव दैखोनो गाव जाहैबाय चिफ बिबनाङा इएम दा हिनजावा एमएलए आरो जों खोनादों सोरबा प्रफेसार बेवहाय दङ नामा बेखौ फैगोन लोकसभा बिसायख'थियाव बेखौ एमपिआव होगोन जाहैदों होमबा जोङो मोनसे नखरखौ थुखोनोसो बेबायदि हाजार हाजार मानसिया जों मुंख्लं जादोंमोन नामा जोङो आर्मिजों होसोजादोंमोन नामा पुलिसजों होसोजादों नामा रेल लामा जथेदों राजा लामा जथेदों जों मोनसे नखरखौसो जिन्दाबाद खालामनो जों खालामदोंमोन नामा बिथांमोननि हटेल हस्पिटाल रेजर्ट क्रेसार माबा थाव दिफु बेफोरखौ बांहोनोसो जों आन्दोलन खालामदोंमोन नामा बेफोर गिदिर मोनसे सोंलु बेखौ नोंथांमोना बयबो एबार प्रतिबाद खालामनांगौ खमसे खम जों बर' रायजो राजाफ्रा प्रतिबाद खालामनांगौ जों आन्दोलनखौ सोरबा सासेखौ दैखोनो थाखाय नङा खुनु दैदेनगिरिया खालामफेराखै दिनैसिम समर सरना खालामाखै खुनु रनेन्द्र नारायण बसुमतारिया खालामाखै खुनु सानसुमा इउजिया खालामाखै रावबो खालामाखै सोरबा एमपिनि फिसालाया एमएलए जायाखै एमएलएनि फिसालाया एमएलए जायाखै दिनैहाय जोङो बर'फ्रा बेखौ लाइखौनो होबोफेराखै गोदोनिफ्राय बेखौ जोङो बन्द खालामथारनांगौ आरो जेरैबायदि बिसोर अरुणोदय दानलाबाय थादों दा जोंहा जों 1.0 होदों 2 होदों 3 आवबो जोंनो सेलेक्ट खालामखानाय बे जिनिसा होनो थाखायसो बे दाननो थाखाय नङा मा जानानै दानलाबायदों बेफोर जिनिसखौलाय पार्टि नायै नायैलाय बेफोरखौ बन्द खालामनांगौ आं जुदि देरहानानै फैयोबा जेसेबां अरुणोदय दानदों बेफोर जिनिसखौ आं गासिबो थिक खालामफिनजोबगोन दा जेखि जाया बारा बाथ्रा बुंला जोंहा रेलिबो दंबावो जोङो 1टानिफ्राय ज' जागोन 2टानिफ्राय जोंहा मेल जागोन 3टानिफ्राय हानजा सरनाय जागोन गतिके जोङो 1टा 1:30टानि गेजेरावहाय जों फोथाराव सौहैनांगौ उत्तर दतमायाव बयबो अननानै बाहागो ला जोङो 100 किल'मिटार थाबायनानै फैबाय फोजोबबाय जों 100 किल'मिटार दा जेखिनि थाबायगोन बेयो जोंनि थाखाय एडिशनेल जागोन जोंहा हानजानि आफादगिरि प्रमद बर' साराबो नुजाफैगोन जोंनि गायसनगिरि आफादगिरि आरो केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म साराबो नुजाफैगोन बेखायनो जों बयबो बाहागो लाहैनांगौ जोंनि स्टियारिं कमिटिनि आफादगिरिखौ आं खावलायनो लुबैदों आदा